नोंथांमोना नुनाय बे नुथाया उदालगुरि जिल्ला सिंनि माजबाद विधानसभा बियाबनि जिंगाबिल हालामनि फाग्ला दैमानि थांनाय गोलाव बोसोरनिफ्राय फाग्ला दैमानि खुरखानायजों जिंगाबिल हालामनि लांदांपारा सुदेमपुरी आरो सिलिखागुरि गामिनि रायजोफोरा गोबां जेंनानि मोगा-मोगि जाबोदों। जायनि जाउनाव फाग्ला दैमानि खुरखानायखौ होबथानो दरथाम गामिनि रायजोफोरा ज' जानानै अन्थाइनि बान्दो थेनानै लानो गोनां जाबोदों होनना दुखुथिया रायजोफोरा फोरमायो। गुबुन फारसेथिं थांनाय 2021 मायथाइयाव जायगानि एमएलए सरन बर'आ जिंगाबिल हालामाव फाग्ला दैमाया खुरखानाय ओनसोलखौ अन्थाइनि बान्दो थेनायाव हेफाजाब जानाय बादियै जालि हरदोंमोन होनना फोरमायो। नाथाय दैनि खुरखानायखौ होबथानो हायाखै। जायनि थाखाय दरथाम गामिनि रायजो राजाफोरा गावसोरनो जयै ओंखारनानै दैखौ होबथानो नाजानायखौ नुनो मोनो। बे बिथिङाव आथिखालनि बिटिआर सोरखारखौ राहा लानायखौ हास्थायदों जिंगाबिल हालामनि रायजो राजाफोरा। खुलुमबाय, आङो माजबाद जिंगाबिलनि जोंनि गामिया सुदेमजुलि। जोङो माने नैबे फाग्ला दैसा सेराव माने जोङो दिनै हिन्जाव हौवा खामानि मावनायानो जाहैबाय। जोङो नैबे दिनै जोंनि हाखौ फाग्ला दैसा माने बहुद खुरखालांबाय। 2022आव जोंनो सरन एमएलएआ जोंनो जालि हरनायखौ जों दिनै हिन्जाव हौवा दिनै जों 7 बाजिनिफ्राय ओंखारनानै 4टासिम मावो। बिनि थाखाय जों दिनै सरकारनिसिम आर'ज खालामो बा सरकारखौ जों दिनै खावलायो। जोंखौ दिनै रावबो नायसनहराखै, गामिनियानो जा बा जोंखौ सरकारानो जा जोंखौ रावबो माने अनसुंथाइबो होआखै। जों दिनै 2021आव जोङो न'निफ्राय खारनो गोनांबो जादों। सम मोनसे फाग्ला दैया जोंनि न'आव हाबदों, होमबाबो जोंखौ रावबो नायसनफैयाखै, जोङो अनसुंथाइबो मोनाखै। जोङो बिनिखायनो दिनै फाग्ला दैसा सेरखौ दिनै हिन्जाव हौवा लोगो नांनानै जोङो लांदांपारा गामि सिलिखागुरि सुदेमजुलि बेबायदिनो माने जोङो गंथाम गामिजों बेबायदिनो लोगो जानानै जोङो दिनै हिन्जाव हौवा बे खामानिखौ मावनो गोनां जादों। जोंखौ दिनै रावबो नायसनाखै, नायहर। जोङो माने दिनै प्रमद सारखौनो जोङो दिनै खावलायहरो, जोंखौ माने नायहरनांगौ। बे दैनि थाखाय जोङो दिनै बेसेबा हालाय हाफाय जाना दङ। जों दिनै सानसेखौनो जोङो दिनै गथ' गथाय गारबोयो, मोसौ मासा दोनबोनानै जों दिनै बेहाय सानसे जोङो खामानि मावफैनो गोनां जादों। ना मोसौ दै मोनलोङा ना गथ'फोरखौ स्कुलाव नायनो बेबायदिनो जों जाना दङ। बेनिखायनो जोंखौ सरकारा जाहाथे नायहरो, अनहरो जोंनि नैबे फाग्ला दैसा सेरखौ जोंखौ मोजां जाहाथे सरकारा नायनानै मोजां खालायनानै होयो। आं बेखौनो बुंनानै आं खुलुमबाय। जोङो दिनै बेहाय मोनथाम गामिजों जितु सिलिखागुरि, लांदांपारा आरो सुदेमजुलि, जों बे मोनथाम गामिया जोबोद खस्थ'नि गेजेराव जोङो भुगिनानै दङ। मानो होनब्ला बे दैया जोंखौ हाजोनिफ्राय फैनाय दै, जोबोद खस्थ'यैबो जों रायजाना दं। माने जोंनि हाबो खुरखाजोब्बाय। बे खुरखानायनि जाहोनाव जों रायजो बे दरथाम गामिजों दिनै जालि होनाय खामानि लागासिनो दङ। आरो दिनै फैयै फैयै जालिया जोबथा जाफैथ'बाय। 2022 सनाव जोंनो माजबाद समितिनि सरन एमएलए बिथाङा 14 खान जालि हरदोंमोन। बे जालिखौ जों दिनै फैयै फैयै फोजोबनो हाबाय। जों दिनै मावगासिनो दं। आरो लोगोसे माखासे जोङो औवा दंफांफोरजोंबो जोङो थेखा खालामनानै मावनानै जों सान्दुं गोसाब्लाबो अखा बांखा खस्थ' खालामनानै जोङो दैखौ एसे दानगारनो थाखाय सुबिदा लागासिनो दं। लोगोसे जायगानि माखासे जोंनि गिदिर गोलावफोर दं। साहित्य सभायाबो जोंनाव फैदोंमोन, नाथाय नायगोन होनना बुंदों। दिनैसिम जोंखौ नायसनाखै। दा बिथांमोनखौबो जोङो जोबोद एसे दुखु मोननाय दं। मानोना फैगौ 2022आव बिथांमोना फैदोंमोन जोंनाव साहित्य सभाया। साहित्य सभा फैनानै जोंखौ थुलुंगाल' होलांबाय, जितु जों सरकारखौ एसे नारसिनगोन होननानै। दिनै बिथांमोना जों आरो जोंना सरकारा नायफैयाखै। बिनि थाखाय जोङो सोरबाफोर खोनायोब्ला जाहाथे जोंखौ गोजौआव खोनानाय एबा खोनाथों बा मिन्थिदों होननानै जों दिनै बे जालिखौ खालामनाय जादों। गोजोन्थों। दानि जों नुनायाव बा जों मिन्थिनायाव बिटिआर सरकाराथ' जोंनिफ्राय दासिमबो जोंनो माने जेबो अनसुंथाइ हराखै। आरो जायनि जाहोनाव जों दिनै ओरैबायदि माने खस्थ'आव दङ। जायफोर माने खोला ओनसोलनि रायजो राजाफ्राबो जोंखौ नायफिनाखै। जों दा जाखिनि हायो जों दरथाम गामिजों जों माने हाजासे थोजासे लाखिनो हायाखैब्लाबो जों माने जाखिनि मावनानै जेरैबायदि मावनांगौ बेबायदि मावनो हायाखैब्लाबो जों एसे दुखु खस्थ'नि गेजेरजोंबाबो जों मावदों। खिन्थु जों माखासे दैज्लां टाइमाव जों फट'होजोबनो हायाखैमोन। अब्लाबो बेयाव जोंहा माखासे गोबां मानसिया खुंजाबाय जोंनो दिनै। खिन्थु जोंनो जिथुनाखि दा सोलिफुनाय सरकार, बिथांमोनाथ' सरकाराथ' बादायानो हो। सरकार एमसिएलए सोरबा सासे मा होनो बिथांमोननि दैदेनगिरिफ्राबो माखासे दैदेनगिरिफ्राबो बिथांमोना दासिमबो जोंनि नैबे जायगायाव माने मोनफैयाखै आरो। दा बिनि सायाव बुंनो मा सान्दों नोंथाङा? ओंखायनो जों सरकारखौ जों माने खावलायो, जाहाथे जोंनि नैबे साहा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ
बिथांमोनजों जों थागोन जेब्ला बा बे बिथांमोनजों जों बा जोंखौ लानानै जुदि रायजोब्ला बिथांमोना जाहाथे जोंनि नैबे साहा ओनसोलनि रायजो राजाखौ आरो नैबे दै प्रटेक्टनि थाखाय बिथांमोननिफ्राय जों माखासे अनसुंथाइ मोनगोन नाथाय जोंनि नैबे खामानिया जेबो जाबोआखै आरो गोबां होबोनो दङ बेखौ जों मोनगोन होननानै जों आसा खालामनाय थायो आरो बेनि गेजेराव बहुद खामानि जादों जे खोलानि मानसिफोरा बे बान्दोखौ होआबानो बा जों थेखा होआबानो खोलानि मानसिफोरा माला लोमसावजोबजायो बहुद आलानि खस्थ' भुगिनांनो गोनां जाहैयो सिगाङो बेबायदिनो खौरांफोरखौ मानिलायियाव खुरखाजोबनानै जेनेबा सुदुमदिलि बालागामि बे गासैबो धंस जालांदों बुब्ला जोबनानै बहुद गामिया खुथि जालांदों नैयावबो जे आस्राबारियाव धंस जानो बा बुब्ला जोबनो नाङामोन बाखि गैयामोन बानि थाखाय जों बासायनो हादों खैथामान खोलाहानि मानसिया जोंखौ गुरुत्व होआ गोसो होआ थेवबो जों गामि दाबथामजों बहु रायजोनि अननायनि गेजेराव जोङो जि हादों जों गामि दाबथामजोंनो नाजादों दिनै दा दुखान जालिया दिनै जोब्बाय आरो सिगांबो जोङो 2 बोसोर सिगाङावबो बहुद होनानै जोङो बहुद बासायबाय रायजोखौ बहुद रायजोनि गेजेराव अननायखौ लाबोनो हानाय बायसा मोनदों जोङो बेखौनो